गाहाय मन्त्री नरेन्द्र मोदीआ आसामाव दैबानानि जाउनाव गोबां जेंना जानायखौ आसामनि गिबि मन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्मानाव फन कल खालामनानै खौरां लाहरदों। नंगौ, आथिखालाव रायजोआव गोबां बिबांनि अखा हानायनि थाखाय गोबां ओनसोलफ्राव दैबाना जानानै हा गिसिखानाय, बिफां-लाइफां बायनाय आरो लामा दालां बायदिफ्रा सिलिंखार जालांबाय। आरो रायजोआव गोबां बिबांनि अखा हानानै गिख्रंथाव महर लानायखौ गाहाय मन्त्री नरेन्द्र मोदीआ आसामनि गिबि मन्त्री डक्टर हिमन्त बिश्व शर्मानाव फन कल खालामनायनि गेजेरजों खौरां लाहरदों। आरो आसामाव गोबां बिबांनि अखा हानायनि जाउनाव अरुणाचल प्रदेश आरो आसामनि गोजौ बाहागोआव नैथि खेबनि थाखाय दैबानाजों मोगा-मोगि जानो गोनां जादों होनना गिबि मन्त्रिया गाहाय मन्त्रिनो फोरमायहरदों। आरो रायजोआव बेबादि खैफोदनि समाव गाहाय मन्त्रिया भारत सरकारनिफ्राय आबुं हेफाजाब होगोन होननानै फोरमायहरदों। गोजोनथाव खौरां, नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि नोगोराव नोंथांमोननि थाखाय अरदाब दा बड' किटचेन मुंनि गंसे गोदान हटेला गोजोनथाव खौरां लानानै फैदों। नोंथांमोना बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव साहा, कफि, आइसक्रिम, फास्ट फुड, आखाइजों बानायनाय ग्रीन टि, न'आव बानायनाय आसार, गाइखेरनि एन्थाब आरो ओंखामजों जेरै अमा, दाउ, बोरमा, साम', खुसिया, अमा गोरान, नाफाम बायदिसिना बर'नि ओंख्रिखौ बे अरदाब दा बड' किटचेन हटेलाव जानो हागोन। अरदाब दा बड' किटचेन हटेला डिमाकुसि सेन्ट्रेल बेंकनि खोलाहा बरुवा रेडिअ मबाइल गलाजों नांजाबनाय। सोरबाफोर अरदाब दा बड' किटचेन हटेलाव बायदिसिना जामुं आदार जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 8135967290 जामबुं नाम्बाराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन। गोजोनथाव खौरां, अरदाब दा बड' किटचेन हटेलाव गोबां न'आव बानायनाय मोजां जाग्रा आदारखौ मोननो हागोन।